खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय दिनै 31 मार्च रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं खिलिखां ब्रह्मआ फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि मावनो लानाय खामानिया जाफुंसारनाय नङा दुखु दाहाजोंनो साना बारलांनो हागौ वृष राशि लुबैना थानाय बेसादखौ मोनफुंनो हागौ खुसिनि सान जागोन मिथुन राशि नोंथांनि थांखिया जाफुंसारनो हागौ नखराव सान्थि फैगोन मोजां सान कर्कट राशि नोंथांनि मोजांखौ नुनानै गुबुना हिंसा जानो हागौ गाज्रि सान जागोन सिंह राशि नंखाय बाथ्राखौ लानानैनो नोंथांखौ गुबुना सैया खालामनो हागौ गोसोआ जोबोरैनो दुखु मोनखांगोन कन्या राशि गोबावनिफ्रायनो मोननो हास्थायनाय मुवाखौ मोनफुंनो हागौ रंजा खुसिनि सान जागोन तुला राशि गोरोन्थि हाबा मावना गिखांनाय फैनो हागौ दाबसे जायगायाव थाथेरनो हायै जागोन वृश्चिक राशि गावनि मोजां मोननायजों लोगो मोनलायनो हागौ गोसोखौ जोबोरैनो गोजोननाय मोनगोन धनु राशि साननाय हनायफ्रा फेलें थांनो हागौ गोसोआ जोबोरैनो गाज्रि मोनखांनो हागौ मकर राशि धोन दौलत आरजिनो हागोन बेफार फालांगि बायदियाव मुलाम्फा जागोन मोजां सान कुम्भ राशि माबा मोनसे गिदिर दाय मावनानै गिदिर फुजा होनांनो हागौ साना जेथो गोनां जागोन मीन राशि मोजां सोलोंथाइ लानो नागिरनायाव गुबुना नोंथांखौ हेंथा होनो हागौ गोजौ फारसे जौगालांनो हाया जागोन दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय गोजोन्थों साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गिबि खेबनि थाखाय आरबि मेथमेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं लानो हायाखैमोन बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ आरबि मेथमेटिक्स सेन्टारनि जोहै मसलपुराव मोननो हासिगोन बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट 3rd and 4th ग्रेड रेलवे एसएससी आर्मी जीडी अग्निवीर बैंक पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101450597 6900584714 आरो 9365132228 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन